जों लोगोसे न'खराव बाइबेल फरायगोन ना फराया लोगोसे आरज खालामगोन ना खालामा ख्रिस्टियान न'खरावलाय माथो बर'लाय मोनसे ख्रिस्टियान न'खराव बिसिबां जायाब्ला माया जागोन लोगोसे माब्लाबा न'खरै दोंसे इसोरखौ बाख्नायनायनि मेथाइ रोजाबफेरबायनो दङब्लाथ' मोजांलै दङब्ला मोजां गैयाब्ला मोजां जायाखै खिन्थु हौवाफोरा एसे माबा हुदा गैया नालाय एसे उसुबिदा मोननो हागौ नों बिमा जानानै बिबान लाग्रोलाय ख्रिस्टियान न'खराव बे जानांगौ हौवाफोरा एसे बाहेराव थाबाय थाग्राखाय बाहेरनि गुबुन गुबुन खामानि मावग्राखाय एसे उसुबिदा उन्दैनिफ्राय बे परिबेयाव देरैखाय माबोरै खालामजेनगोन जायो आरो जानो हागौ माबोरै लोगोसे जोङो न'खराव गिर्जा खालामजेनगोन माबोरै जोङो लोगोसे न'खराव मेथाइ रोजाबगोन माबोरै जोङो बाइबेलनि बाथ्रा फरायो नों फरायनो रोङा फिसाखौनो फरायो अब्ला फिसाखौबो फोरोंनाय जाबाय बाइबेल फरायनो दे जोंथ' फरायनोबो रोंला नोंनो मोननैसो फरायदो बाइबेल सिरि आरो मा बुजिदों जोंनो फंनैसो बुंदो होननानै बुङोब्ला जाय फिसाया बाइबेल सरासनस्रायै बा बाइबेल फराया बेखौबो नों बाइबेल फरायनो थुलुंगा होनाय जाबाय लोगोसे आरज खालामब्ला गोलाव नङा 2-3 घन्टा नङा 15 मिनिटसोब्लाबोथ' ओंखाम जानायनि सिगां हराव बे ओंखाम जानायनि सिगां जोङो लोगोसे आरज लानानै गुसुं इसोरखौ बाख्नायनायनि मेथाइ रोजाबबाय मोननैसो बाइबेल सिरि फरायबाय लोगोसे आरज खालामबाय जोंहा गैया बेफोरो जोंनि ख्रिस्टियान न'खरफोराव जेखौ खालामनाङा बेखौसो खालामबाय दं जों माब्रैहाय ख्रिस्टियान न'खरथाय बेखौ फोरोंनानै फेदेरनाय खुंनाय न'खरखौसो ख्रिस्टियान न'खर होननानै बुंदों आइजोफोर नोंसोर बिबान ला नोंसोर इनिसिएटिभ ला जि न'खराव गिर्जा थाबाय थागोन जि न'खराव बिमा बिफाफोरा गथ'फोरनि थाखाय आरज खालामगोन गथ'फोरा बिमा बिफानि थाखाय आरज खालामगोन बेसे मोजां न'खर जागोन बेयो बेसे मोजां न'खर जागोन बेयो बिमा बिफाया गथ'फोरनि थाखाय आरज खालामो गथ'फोरा बिमा बिफाफोरनि थाखाय आरज खालामो लोगोसे इसोरखौ बाख्नायनायनि मेथाइ रोजाबो लोगोसे इसोरनि बाथ्रा सावरायो बेसे मोजां न'खर जागोन बेयो ख्रिस्टियान न'खरा बेसो बेखौ जों खालामनो हानांगौ गैयाब्ला जों जागायजेननाया मोजां इसोरनि बाथ्राजों फेदेरनाय इसोरनि बाथ्राखौ फोरोंनानै फेदेरनाय बियो गोबां इम्पर्टेन्ट बिमा बिफानो होदों गथ'फोरनोलाय दे थोंजोङै जों गथ'फोरनि सायाव थांसै गथ'फोरा मा बिबान दोङोनो गथ'फोरखौ बुंदों एफिसियास 1:2 पदआव बुंदों बिसाफोर नोंसोरो गावसोरनि बिमा बिफानि बोसोनखौ ला बेनो ख्रिस्टियान गथ'फोरनि गोथों मावनांगौआ नोमा नोम्फानो मान हो अब्ला नोंहा गाहाम जागोन आरो नों हादराव गोबाव जोरगोन जबान होखानाय सेथि हुकुमा बेनो मोनसे न'खराव सोर थायो बे गासैनोबो रोखा रोखायै मावनो गोनां रेसपन्सिबिलिटिसफोर दायित्वफोरखौ इसोरा माबोरै रोखा रोखा बानायनानै होदों नायलाय इसोरा न'खरखौ बानायनायखाय न'खराव सोर थायो मा थायो बिसोरनो रोखा रोखा मावनो गोनांखौबो इसोरा फोरोंखादों दा गथ'फोर थाहैनानै न'खराव मोनसे न'खरा ख्रिस्टियान न'खर जानांगौब्ला बे न'खरनि गथ'फोरा माबोरै जानांगोननो बिमा बिफानि बोसोन लाग्रा जानांगोन बिसाफोर नोंसोरो गावसोरनि बिमा बिफानि बोसोनखौ ला होनना बुंदों बिमा बिफानि बुंनाय फोरोंनायखौ ला होननानै बुंदों बिसाफोरखौ गथ'फोर सेंग्रा सिख्लाफोर बुंदों बाइबेला मा होननानै जों बिसाफोर जानायलाय आं बर' ट्रेन्सलेसनखौ मोजां मोनदों बेयाव बर' ट्रेन्सलेसना मा बुंदों बिसाफोर गथ'फोर होननानै बुङाखै गथ'फोर होनना बुंनायबा आलादा जागौमोन बिसाफोर होनना बुंनाया आलादा चिल्ड्रेन होननानै बुंदों इंराजियाव बर' बाइबेला आं सानदों राइटलि ट्रेन्सलेसन खालामदों आरो बिसाफोर होनना बुंदों बेहा बैसोजों खोथा गैया बेयाव सोरबा बोराय थानो हागौ सोरबा बुरै थानो हागौ नोंबोथ' सोरनिबा बिसा दा गथ'फोर होनना बुंबा बिसोरखौल' बुंदों सानगौमोन जोङो खिन्थु जों साफ्रोमखौबो बुंदों मा जोंनि बिमा बिफानि बोसोनफोरखौ जोङो खोनासंनांगौ मान होनांगौ बेखौ बुंदों मानो नांगौनो मानो खोनासंनांगौनो बिमा बिफानि बोसोनखौ मानो लानांगौनो मानो बाइबेला बुंदों इसोरा बुंदों मानो बिसाफोर नोंसोरो नोंसोरनि बिमा बिफानि बोसोनखौ ला मानो जाहा कुइसन थानांगोन मानो लानांगौ सोरबायदि बिफानिखौ लानांगौ सोरबायदि बिमानिखौ लानांगौ जाहा कुइसन थागोन बाइबेला मा बुंदों बेनो ख्रिस्टियान गथ'फोरनि गोथों मावनांगौआ मानो गैया
सोरबायदि बिफाखौ मानिनांगौ सोरबायदि बिमाखौ मानिनांगौ गैया माना बुंदों मोनसेल' खारना मा नों ख्रिस्टियान जानायखाय नोंनि बिफाया सोर नोंनि बिमाया सोर मा आखुनि बेखौ दोनथ'नानै नों जे ख्रिस्टियान बेनो मोनसे खारन नोंनि बिमा बिफाखौ मान होनांगौआ गुबुन खारन गैया जोंहाथ' लोंग्रासो जोंहाथ' आफाया लेखाबो रोङा जोंहाथ' आइया बेबायदिसो बेबायदि जेबो ग्राउन्ड गैया मोनसेल' खारन नों ख्रिस्टियानब्ला नों ख्रिस्ट'खौ मिथिनाय बेक्तिब्ला नोंनि बिमा बिफाखौ मान हो नोंनि बिमा बिफानि बोसोनखौ ला नों ख्रिस्टियानब्ला नों ख्रिस्ट'खौ मिथिनाय गथ'ब्ला बेनो थोजासे खारन आं ख्रिस्ट'खौ मिथिनाय सासे फिसाखाय आङो आंनि बिमा बिफाया जाम्बा जानो हागौ जाम्बि जानो हागौ आं बिसोरखौ मान होनो नांगौ बिफा हिसाबै बिमा हिसाबै आंखौ जोनोम होनाय हिसाबै आंनि जोनोमगिरि हिसाबै आंखौ फेदेरग्रा बिमा बिफा हिसाबै बिसोरखौ आंहा मान होनांगौ दङ मानोना सासे बिमाया सासे बिफाया सासे गथ'नि थाखाय मा खस्थ' खालामो मिथिगौ ने बेसेबां खस्थ' खालामो मिथिगौ ने बेखौ जायफ्रा हाबा जायाखै नोंथांमोना बुजिनाय नङा आंबो बुजिजोबाखैमोन दा गाव बिफा जानायखायसो आं बुजिदों गाव बिफा जानायखाय बुजिजोबाखैमोन आंखौबो बुंदोंमोन देनां बिफा जाबासो बुजिगोनलै नोंसोरो होनना बुंदोंमोन सोरबा दा बुजिबाय मा होननानै बुंदों मा खालामनांगौ मिथिबायना जों सानो जों बयबो बिदि देरबाय होननानै ओरैनो देरबाय बायदि जों मोनो आरो जों बेयाव जिरायनाय रावबो ओरैनो देराखै सोरनिबा कठोर परिश्रम दङ आरो बहुत खस्थ' खालामनाय दङ खस्थ' खालामनाय सिख्लाफोरा बुजिनाय नङा सेंग्राफोरा बुजिनाय नङा माब्लाबा गाव उन्दुनो मोनालै बिमाया बिसनायाव दोनबानो गाबो हरसे बामनानै फुथुनो गोनां जायो जोंथ' सानदों जों ओरैनो देरबाय होननानै जोंबा माबायदिमोन हराव उन्दुयोमोन ना उन्दुआमोन उन्दुयोब्लाबो बिमाखौ खुगायाव जोलाय उदैयाव जोलाय जोनानै बिमाखौ उन्दुनो मोनि खालामोमोन खोमा खालामो आंखौसो बोराबबाय थायो ओमफ्राय आंहा दलर उन्दुना थासिगोन नालाय बिमाया बोराबो आरो हरसे उन्दुनो मोनाखै आं होनना बुङो मानो उन्दुनो मोनाखै फिसा दोङो जे दलद उन्दुआ बियो आं फिसाजोखौ रायसिगोन ओमफ्राय आंखौबो बोराबसिगोन मेगन सायो आरो मा बिफाफोराथ' एसे आराम उन्दुनो नालाय बारा पात्ता खालामा बिफाफोरा बिमाफोरा बांसिन खस्थ' खालामनो गोनां जायो जानाय लोंनायावबो खस्थ' खालामनो गोनां जायो फिसा लोमजायोब्ला गावबो मोनजाया माखौबा मोनजायो माबा जाफानांगौ माबा लोंफानांगौ गोरबोआव थानायनिफ्राय बिजि इन्जेक्सन लानांगौ बेसेबां खस्थ' सासे गथ'खौ जोनोम होनायाव फेदेरनायाव जाहोनायाव लोंहोनायाव जोथोन लानायाव बेराम आजार नायबोनायाव बेसेबां खस्थ' जों बयनिबो थाखाय सोरबा खालामदोंमोन बेखौ मान मोननो समायानो बिसोरो जाया आंनि थाखाय उन्दुआसै जाया आंनि थाखाय जायासै जाया आंनि थाखाय जिरायासै बे बेक्तिया मान मोननो समायना समाय जों बिमा बिफाखौ डिसरेसपेक्ट खालामग्रा जेनेरेसन जों लोगो मोनदों दिनै बिमा बिफानि बोसोन लाया बिमा बिफाखौ मान होआ नोंनि जिबनाव बांसिन सोरबा खस्थ' खालामना नोंखौ फेदेरनाय सोरबा दङब्ला नोंनि बिमा नोंनि बिफा बिसोर मान मोननो समायगौ बाइबेलाथ' ओरैनोसो बुंदों बाइबेला जों नायनि बोसोन बिजाबाव बोसोन बिजाबनि 26 नामा टेस्टनि 22 फरायनो दे बोसोन बिजाबनि टेस्टनि 22 फरायनो खोनासं बिफानि बुंनायफोरखौ खोनासंदो मानो बियो नङाब्ला नोङो उजियामोन आरो मा खारन नांबावगौ बिफाखौ अनमान होनायनिलाय आं दाजाबदेरनो नागिरदों बिफानि बुंनायखौ खोनासंदो बियो नङाब्ला नों उजियामोन बियो नङाब्ला नों देरामोन बियो नङाब्ला नों फरायनो मोनामोन बियो नङाब्ला नों गाननो जोमनो मोनामोन बियो नङाब्ला नों जानो लोंनो मोनामोन उजियामोन नोङो बे बिमा नङाब्ला जायखौ नों नायनो बायो उजियामोन नोङो बे बिफा नङाब्ला जायखौ नोङो सैया उजियामोन नों सानदों नामा आं बिदिनो देरखागौमोन होननानै बे बिफा गैयाबाबो बे बिमा गैयाबाबो आं बेबायदिनो गोरों गोरा जागौमोन थाखा फैसा गोनां मानसि जागौमोन सानदों नामा आरो मा बुंबावदों बेयाव
बिसाफोरनो मोनसे दायित्व होदों ख्रिस्टियान नखरनि बिसाफोरनो जेब्ला नोमाया बुरैयो अब्ला नोङो बिखौ अन नोमाया बुरैब्ला राननो नागिरना बुङाखै राननो नागिरनाय मिटिं नुबाय आं दाखालि बिमाखौ बिफाखौ राननो नागिरदों बेबो लाया बेबो लाया मा खालामखो सासे मास्टार दङ बोराबबाय ओमफ्राय फालकबाव रानग्रा लाहा बिमा बिफाखौ रानग्रा लाहा पास्टरबाव पास्टराबो लानो हाया हिनजावनि थाखाय पास्टरालाय सानदों दां आंथ' पालकबो लानाया मोजां जागोन हिनजावनि थाखाय लानो हाया बे बुरैखौ लाबोयोब्ला ना बुंनाय दङ खोमा बे बुरैखौ लाबोयोब्ला नों आमुखिया थाया ना बुंनाय दङ खोमा खुगा सिनो हायाखै पालकबाबो मास्टार दङ न'नि जानाय बिमाय जानाय देवबाय बियो नोंसोरनि इसोरनि खामानि मावनायफ्रा मिसा होनना बुंदों ओमफ्राय दानाबा हा होनांसिगोन हा बिमानि नामाव बिफानि नामाव हा 5 बिघा दोनदों बेखौ जायानो फिसिगोन बे मोनगोन होनना बुंबाय दानियाबा 5 बिघा मोनगोनलाय रे ओमफ्राय लागोन आरो सोरबा हा होफाजाबाबा रावबो फिसिनो नागिरा बिमा बिफाखौ ओंखाय हा दोनखानाङो गय बारि दोनखानाङो बिमानि नामाव बिफानि नामाव अब्लानासो सोरबा फिसिगोन जे बै गय बारिनि थाखाय बिमाखौ अननानै नङा बिफाखौ अननानै नङा गय बारिजों मोनगोन बिसोर बा मा बेसेबां थाबावगोनसै बिसोरलाय 5 बोसोरसो थाबावगोन आरो बिनि उनाव थैबानोथ' गय बारिया आंनि जाबाय बिमाखौ हनमान खालामनानै बिफाखौ हनमान खालामनानै नङा गय बारिखौ गोसोआव लुबैनानै गायग्रा हा 5 बिघाखौ लुबैनानै बिमाखौ बाइबेला मा बुंदों बिसाफोरनो मा दायित्व होदों बिसाफोर नोंसोरो मा खालामनांगौनो बिफानि बुंनाय खोनासंनांगौ बे नङाब्ला उजियामोन नोमाया बुरैयोब्ला बिखौ अन मा जासोयो नोंसोरहालाय आइजोफोरा मा जासोयो नोंसोरथ' बुजिनांगौ माथो बेयाव बेबायदि हौवाफोर जिरायना थानो हागौ हिनजावनि सिगाङाव बिमानो फैसा होनो हायो दाय जायो हिनजावफोर बेबायदि थाखायो बिहामजोफोर बेबायदि थायो बिमाखौ डक्टरनियाव लांब्लाबो दाय जायो बेहा बाइबेला मा बुंदों मोनथिबायना आइजोफोर बे नोंनि हौवायाना बे मास्टारा बे साख्रि गोनां हौवायाना नोंनिया बे उजिया मोननो बै नों जाय बोरायखौ नायनो बायो बे नङाब्ला उजिया मोननो बै बुरै जायखौ नों सैस्राया नोंनि बिखुनजो बे नङाब्ला ओइ नों लाफैनाय हौवाया उजियामोन बेरामोनबो बाइबेला बेखौसो बुंदों उजियामोन मास्टार साख्रि मोननायाथ' बादो बेबायदि माबा मोनसे साख्रि मोननायाथ' बादो उजिया मोननो बियो बैसोरनि थाखायसो नों बे हौवाखौ मोनदों रे थारमाने बुजिदों दा बैसोर खस्थ' खालामनानै जन्म होनायखाय बैसोर खस्थ' खालामनानै जाहोनाय लोंहोनायखाय देरनायखाय बैसोर खस्थ' खालामनानै फरायहोनायखाय दिनै बिथाङा बेबायदि मोजां अबस्थायाव जायखौ नोङो थेले फैनानै 26 बोसोर 28 बोसोराव नोङो लाफैबाय दानियाबा नों बिमानिफ्राय बोखानोसै जाय इसेबां खस्थ' खालामनानै 26 बोसोर 28 बोसोर 30 बोसोरहालागै खस्थ' खालामना फेदेरबाय फरायहोबाय बिनिफ्राय बोखानो मोनो ने ख्रिस्टियान न'खराव बोखानो इसोरा होनाय दायित्व दङ बिसोरा बिमाया बुरैबा अननायनि दायित्व बिफाया बोरायब्ला अननायनि दायित्व इसोरा होनाय नों बाथा होदोंब्ला नोंहाबो बेबायदि जागोन नामा नोंहाबोथ' फिसा दङ दे नोंखौबो बिदिनो खालामोब्ला नों बुरैनाय नङा हा नों बुरैगोन ना बुरैया ट्रेनिंसो बियो ट्रेनिं न'खराथ' ट्रेनिं सेन्टारसो नालाय बोरायबाला बोरायखौ बिदि खालामो होननानै नों नोंनि गथ'नो फोरोंबाय थानाय जादों बुरैब्ला बुरैफोरखौ बेबायदि खालामो होननानै नोङो नोंनि गथ'नो फोरोंबाय थानाय जादों ट्रेनिं आरो जेब्ला गाबोन नोंनि गथ'आ देरगोन नों बोरायगोन बुरैगोन अब्लाना एखे ट्रिटमेन्ट नोंनो होगोन दिनै नों फोरोंलाय बोराय बुरैखौ हनमान होयो अनो होननानै फोरोंलाय नोंनि गथ'आ नों बोरायब्ला नों बुरैब्ला नोंखौ अननो रोंगोन नों मा फोरोंबाय थादों बे डिफारेन्स खालामगोन जिबनाव ख्रिस्टियान न'खर बायदिखौनो नुवालै खायसेखौ दुखुनांथाव
ओरैबो नुबाय ओरैबो एसे जानाय लोंनाय लाबोला जाखोमाग्रा फिसाखौ बुङो ओइ अबेथिं खिथिहैनांला बोराय बुरैनो खिथिहैनांला होनना बुङो जाखोमानांगौ आरो ट्रेनिं बोरायखौ जाखुमायो बुरैखौ जाखुमायो होननानै गाबोन नों बोरायबा बुरैबा आरो बेयो गाव गावनि फिसाखौ बुंसिगोन अबे बोराय बुरैनिथिं लांनांला दिन्थिहैनांला जादो नोंसोर जादो होननानै ट्रेनिं बियो राननानै जानो फोरोंलाय मोजां स्वभाबखौ फोरोंलाय हैथां आबौमोन दङ बिथिं आबौमोन हैथां आबैमोन दङ बाहेराव हैथां एसेल'सो नांबा एसेबाबो गरसे गरसे राननानै जादो हैथां मा मोजां आखल फोरोंनाय जागौमोन बियो नाथाय जाखोमानो होनाया नों गाबोननि थाखाय बेखौ फोरोंनाय जादों नोंखौ जाखुमा आंखौबो जाखुमा आं बोरायबा होनना बुंखानाय जाबाय आं बुरैयोब्ला आंखौबो दोनखोमा जाखोमा होननानै फोरोंखानाय जाबाय मोनो बेबायदि होननानै फोरोंखानाय जाबाय बाइबेला बुंदों बाइबेला फिसाफोर जोंनि बिमा बिफा नङाब्ला जों उजियामोन देरामोन जोङो गोरों गोरा जायामोन बेनिखायनो जोंहा ग्रेटफुलनेस ना ग्रेटियगथा जोंहा बे थानांगौ जेब्लाबो बिमा बिफाफोरनि फारसे अननाय मोजां मोननाय जायफोरा इसेबां सेक्रिफाइस खालामबाय जायफोरा इसेबां मावख्रुबबाय जायफोरा इसेबां खस्थ' खालामबाय बिसोरनि थाखाय जोंहा जेब्लाबो अननाय मोजां मोननाया जोंहा थानांगौ बेनि उनाव बुंदों जोंनो एफिसियाव जाया बेखौ खालामगोन जाय फिसाफोरा बेखौ खालामगोन मा जागोन मा नोमफानो मान हो अब्ला नोंहा गाहाम जागोन आरो नोंहा हादराव गोबाव जोरगोन जाय गथ'आ गावनि बिमा बिफाखौ मान होनो रोंगोन जाय गथ'आ गावनि बिमा बिफाखौ मानिनो रोंगोन बिसोरा मा जागोन मोजां जागोन नाम्बार 1 मोजां जागोन नाम्बार 2 गोबाव जोरगोन मोजां जिबन आरो गोलाव जिबन बाइबेला इसोरनि बाथ्राया बहा दोनदों बे आशीर्बादखौ बिमा बिफाखौ मान होनाय आरो मानिनायावसो जाय गथ'फोरा दिनै बिमा बिफा मान होनो रोङा गेदेर गोलाव सिनायनो रोङा बिमा बिफानि बोसोन ला रोङा बिसोरखौ थैनाय नुदों जोराखै मोजां जायाखै बिसोरा मोजांबो जायाखै जोराखैबो मानो थैदों मानो थैलाबायदों खारन इसोरा बेयाव साव दोनदों साव बिमा बिफाखौ जाय गथ'आ मानिनो रोङा बिसोरनि बिमा बिफानि बोसोन ला रोङा बिसोरनि सायाव इसोरा सावखौसो दोनदों गोलाव जोरनाय नङा होनना बुंदों थारमाने जायफोरा मानिगोन मान होगोन गोलाव जिबनखौ बिसोरनोसो दोनदों मोजां मोनसे जिबनखौ बिसोरनोसो दोनदों मोजां मोनसे जिबनखौ आंनि सासे फोरोंगिरिया बुंदोंमोन सानसेखालि बिथाङा सोंदोंमोन कलेजेट सेंग्रा सिख्लाफोरखौ सेमिनार खालामदोंमोन जोङो बिथाङा सासे बुंथिगिरिमोन आं सासे बुंथिगिरिमोन बिथाङा मोनसे स्कुलनि प्रिन्सिपाल बिथाङा बुंनाय मोनथिगौ ने जोंनिख्रुइ बै गुबुन फोथायनायनिफ्रा मानो बांसिन जौगादों मोनथिगौ ने बिसोरो मानो गुबुन गुबुन आयदायाव जोंनिख्रुइ बांसिन गोजौआव थांनो हादों होननानै बिथाङा बुंनायमोन आरो बिथाङा बुंनाय बिनि खारनखौ मानोना बिथांमोना इसोरा होनाय मोनसे हुकुम बिथांमोना इसोरखौ मिन्थिया अब्लाबो इसोरा होनाय मोनसे हुकुमखौ बिथांमोना मानिदों होननानै मा हुकुम नोमा नोम्फाखौ मान हो मानि ख्रिस्टियान गथ'फोरनिख्रुइ गुबुन फोथायारि गथ'फोरा बिमा बिफाखौ मान होनाय मानिनायाव मोजांसिन आं नुदों बिमा बिफाखौ मानिनाय माननाय अननायाव बिसोर साबसिन जों जायफोरनो बांसिन फोरोंनाय जादों बिसोरसो जों उदाय रोङा जादों बेनिखाय सोरगो मोननाय नरक मोननाया बे आलादा खोथा नाथाय इसोरनि जे हुकुम बेखौ जे बिथांमोना मानिदों आरो इसोराथ' बुंखादों बिमा बिफाखौ मानिनायाव आशीर्बाद दङ बे आशीर्बादखौ इसोरा मा होनो बिसोरनो होनो बाध्य जादोंनो बाध्य इसोरा मोनसे इसोरनि हुकुमखौ मानिनायनि थाखाय बे मोनसेखौथ' मानिदों ना गाबोन सोरगोआव थांगोन नरकआव थांगोन बे आलादा खोथा बे प्रिन्सिपाला बुंनाया सोरगोआव थांगोन नरकआव थांगोना आलादा खोथा नाथाय पृथिबियाव थानाय समाव बिथांमोना जिसुखौ मिथियाब्लाबो इसोरनि जे मोनसे हुकुम नोमा नोम्फानो मान हो अब्ला नोंहा गाहाम जागोन नोंहा हादराव गोबाव जोरगोन बे हुकुमखौ मानिनायखाय इसोरा बिसोरनो आशीर्बाद होनो बाध्य जादों जों अख्रा जों मानिया बिमा बिफानि जों बोसोन लाया जायनि थाखाय जोंहा मोजां जायाखै आरो जोंनि गोबाङा गोबावबो जोराखै बिमा बिफाखौ मानिनो अब्लानासो ख्रिस्टियान न'खर जागोन बे न'खराव मोनसे न'खराव जाय बिफा थायो बे बिफानो हौवा थायो हौवानो बिमा थायो बिमानो हिनजाव थायो हिनजावनो गथ'फोर थायो गथ'फोरनो
इसोरा गुबुन गुबुन बिबान होदों बयबो गावबागाव मावनो गोनांखौ बाइबेलाव लिरनाय बायदि मावोब्लासो ख्रिस्टियान न'खर जागोन आरो थारमाने गथ'फोरा गथ'फोरनि जि मावनो गोनां इसोरा बिबान होदों बेखौ मावनांगोन हौवाया हौवानि मावनो गोनां इसोरा जि बिबान होदों बेखौ मावनांगोन हिनजावा हिनजावनो होनाय इसोरा होनाय बिबानखौ मावनांगोन अब्लानासो ख्रिस्टियान मोनसे परिबेस बे न'खराव थागोन ख्रिस्टियान मोनसे थासारिया बे न'खराव थागोन आरो बेखौ खालामाब्ला हिनजावा इसोरा होनाय बायदि इसोरा फोरोंनाय बायदि जुदि जायाब्ला हौवाया इसोरा फोरोंनाय इसोरा होनाय बायदि जुदि जायाब्ला गथ'फोरा इसोरा फोरोंनाय इसोरा होनाय बायदि बेबायदि जायाब्ला बे मोनसे न'खरा ख्रिस्टियान न'खर जानो हाया ओंखाय जोङो बयहाबो जि बिबान दङ बेखौ गावबा गाव जोङो सिनसियार जानानै सांग्रां जानानै जोङो मावनांगोन अब्लाना जोंहा मोजां न'खर जागोन गोजोन न'खर जागोन जोंहा अब्लानिया गोजोन मोनसे न'खर आं उन्दैयाव मोनसे मेथाइ रोङोमोन जानो हागौ बिथिंबो मिन्थियोदां बर'आव ओरैनो रोजाबोमोन जायनि न'आव जिसु दङ बेसे रंजानाय जार खर' जिसु আছে কিমান आनन्द इंलिसावबो दङ ना Jesus in the family happy happy home जि न'खराव जिसु दङ बे न'खरा सान्थि न'खर होनना बुंदों आरो मेथाइया नोंनि न'खराव जिसु दङ ने सान्थि जागोन जिसुखौ जुदि न'खराव जायगा होयोब्ला जिसुखौ माने जिसुनि फोरोंनायफोरखौ जिसुनि बुंनायफोरखौ जिसुखौ जायगा होनाय माने बे बिनि बुंनाय बिनि फोरोंनाय बेखौ जायगा होनाय न'खराव अब्लाना सान्थि जागोन न'खरा बेबायदि जायोब्ला नाय जि न'खराव हौवाया हिनजावखौ जिसुआ मण्डलिखौ बायदि अननाय बायदि हिनजावखौ अनो जि न'खराव हिनजावा जिसुखौ जेरै मानियो बेबायदि एखे रोखोमनि मानिनाय साबमिसन दङ जि न'खराव गथ'फोरा बिमा बिफाफोरखौ अनो मान होयो बे न'खरा बेसे मोजां न'खर जागोन बाइबेलनि बायदि जुदि जायोब्ला जोंनि न'खरफ्रा बाइबेलाव फोरोंनाय बायदि जोंनि न'खरफ्रा जायोब्ला बेसे गोजोन बेसे सान्थि बेसे मोजां न'खर जागोन जों बाइबेलाव फैफिननांगोन जोंहा दिनै न'खराव गोबां समयसा मानोना जोङो संसारनि बायदि बानायनो नागिरदों जोंनि न'खरखौ बाइबेलनि बायदि नङा जोंनि न'खरफ्रा गोजोन जानांगौब्ला सान्थि जानांगौब्ला जों बाइबेलनि बायदि फैफाफिननांगोन बाइबेलाव खारन न'खरखौ इसोरासो बानायग्रोनाय आरो माब्रैबा न'खरा गोजोन जायो सान्थि जायो न'खरा माब्रैबा जौगायो बेखौ इसोरा मिन्थिगौखाय बयनोबो होनांगौ बिबानफोरखौ मावनांगौ बिबानफोरखौ इसोरा रोखा रोखायै फोरोंखादों बुंखादों जों बाइबेलाव फैफिननांगोन बाइबेलाव इसोरनि बाथ्रायाव फैफिननांगोन जोङो अब्लाना जोंनि न'खरफ्रा गोजोन जागोन जोंनि न'खरफ्रा मोजां जागोन दे जों फैफाफिननो बाइबेलाव ना बाइबेलाव जों फैफाफिननो इसोरनि बाथ्रायाव जों फैफाफिननो ख्रिस्टियान न'खर बेनि सोमोन्दै जों सावरायबाय बेयाव बयखौबो लाफानानै सावरायबाय सेंग्रा सिख्लाफोरखौ लाफानानै सावरायबाय बिमा बिफाफोरखौ लाफानानै सावरायबाय हौवा हिनजावफोरखौ लाफानानै सावरायबाय आं सान्दों बियो बयनिबो जाबाय जोङो राननो नागिरदोंमोन सेसनखौ नाथाय आं रानालासिनो खनसेयैनो बयनोबो जानाय बादि आङो बे आयदाखौ लानानै गोबां बाथ्राफोर बुंनाय जाबाय नाथाय बे बाथ्राफोरा ओंथि गैया जेब्ला जों खोनासंनानै थागोन बेखौ गोसोआव लानानै जेब्ला जों बाहायनाय नङा बेफोरो जेबो ओंथि गैया बे मोनसे प्रग्राम जालायबायलाय जोबलायबायलाय थांलायबायलाय मोनफ्रोमबो प्रग्रामा जोंनि जिबनाव सोलायनाय लाबोनांगौ अब्लानासो बे खस्थ' खालामनाय बे खरसा खालामनायनि मुलाम्फाया थागोन आरो बानाय नङा खस्थ' खालामग्राफोरा बानाय नङा खरसा खालामग्राफोरा बानाय नङा जेब्ला प्रग्रामनि उनाव फिथाइ थायनाय नुगोन नाथाय प्रग्रामनि उनाव प्रग्राम लानानै जेबोखौनो सोलायनाय नुवाब्ला रावनिबो जिबनाव रावनिबो न'खराव सोलायनाय नुवाब्ला मानो खालामबाय थागोन बेबायदि खरसा मानो खालामबाय थागोन बेबायदि खस्थ' निरा जागोन मावनायावसो सोलायनाया फैगोन खोनासंनायावल' नङा नों मावनायाव गोसोआव लाखिनानै बिनानावमोन आं हास्थायदों सोरहा मोजां ख्रिस्टियान न'खर जागोन आरो जागोन जेब्ला नोंथाङा जिसुनि बायदि इसोरनि बायदि बाइबेलनि बायदि नोंथाङा थांनानै थागोन दा फरायनाय समाव फरायगोन नोंसोरनो इसोरा मोजां न'खर होगोन हाखु दाखु दाजा गोरोन्थि दाख्लाम सैनांगोन नङाब्ला सैनांगोन फंबायमोन इसोरा नोंसोरनो मोजां न'खर होगोन मोजां हिनजाव जगायगोन इसोरनि सायाव नेनानै था आदमनो जेरै जगायदोंमोन नोंथांनोबो जगायगोन बे इसोरा जगायग्रा इसोर हाखु दाखु फरायनाय समाव गोरोन्थि दाख्लाम नङाब्ला नों मोजां न'खर बनायनो हानाय नङा
हाबा जागोन न'खर बनायनो हानाय नङा हाबा जानाय आरो न'खर बनायनाय बे मोननै आलादा खोथा हाबा जाबानो जे न'खर जागोन बे नङा मोजां न'खर जानांगौब्ला नोंनि हाबायानो मोजां जानांगोन आरो इसोरनि आशीर्बादजों जागोन बे समाव बुजिस' हाजोबा सानस'जोबनो हाया आंहा बिनानाव जानाय दंमोन क्लास 9आवनो गोसो थोलायदों आदैनि फिसाजो क्लास 10 मोनबाय खारसनबाय लायदोंमोन खनथामसिम लायफिनदों रायज्लायनानै मिटिं खालामनानै ख्रिस्टियान सेंग्राखा होआमोन होथारामोन बिमा बिफाया बेजों न'खर जानाय नङा होननानै बुंदोंमोन खोनासङाखिसै खनथामसिम लायफिननायावबो थायाखिसै खनथामसिम लायफिननायावबो थायाखिसै बे सेंग्राजों न'खर जानाय नङा हाबा जायोब्लाबो गथ' गथाय खांनो फेदेरनो हानाय नङा सान्ति जानाय नङा नों गोजोन मोनजानाय नङा होननानै बुंदोंमोन बिमा बिफाया खोनासङाखिसै गाव गोरों जाबाय हौवा सायख'नो आं सोरजों हाबा जागोन आं थिग खालामगोन होनना बुंबाय बियो खुगायाव नङाबाबो गोसोआव खनथामसिम लायफिनबाबो थायाखिसै खारलांबाय सोरथो लायफिनबाय थाबावनो लासिंसिंलाय सोर रायजोआ थांफाबाय थागोन सोर मण्डलिया थांफाबाय थागोन दे थायाबालाय माथो आरो लासिंसिं बेखौलाय लायफिनबाय थानो होननानै दोनबाय हाबा जाबाय गथ' सासे मोनबाय दा 7 बोसोरसिम जानांसिगौ खोमा गथ'आ 2-3 बोसोर जाबानो गारलायबाय मिटिं खालामफिनदोंमोन मिटिं गारलायनो मोना होनना बुंदोंमोन नोंस्रा गथ' दङसै नोंसोर गारलायोब्ला नोंसोरनि गथ'आ बेसेबां गोदाव सोराव जागोन गारलायनो मोना मोननै रायजोजों मिटिं जालायबायलाय गारलायनो मोना होननानै दानाबा गारलायनो मोना होनना बुंबा गारलायगोन लालाया बयबो बुजायदों मण्डलिसो मोननैबो बाप्टिस्ट मण्डलि मोननैबो बुजायदों गेदेरफ्रा लाया गारलायदों होआ होमबा लालायगोन गारलायनाङा होमबा गारलायगोन आंनि न' खाथियावनो गथ'आ बेसेबां आलाय सिलाय दोननाय ना बिमा दङ ना बिफा दङ बिमाया बहाबा थांना थाहैबाय बबेबा सिटियाव बिफाया बहा थायो मिन्थिया बिबै बिबौआ दायो मा खालामनो गोनां जादों फेदेरनो गोनां जादों बे गथ'खौ बै समाव खोनासंनायमोनब्ला बे हौवाया नोंनि थाखाय राइट नङा होननायखौ खोनासंनायमोनब्ला समायना सिख्ला हिनजाव मानसि बेहा गोजोन मोनसे न'खर जागौमोन मोजां सासे हौवा फैगौमोन खोनासङा गावसो गोरोंसिन जायो बे बैसोआव खोनासंनांगौ परामर्श लानांगौ नोङो परामर्श ला अब्लाना नोङो देरहागोन होननासो बुंदों बाइबेला बोसोन ला होननानै